हेल' लोगोफोर आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिल्म बरायबाय जाय बिथांमोनहा गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो जाय बिथांमोननो आंनि कन्टेक्ट नाम्बार एबा WhatsApp नाम्बार नांगौ नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायनानै हो आङो बे भिडिअआवहाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन नोंथांमोनहा भिडिअखौ आद्रा खिद्रा नायो स्किप खालामनानै नायो बिनि थाखायनो नोंथांमोनहा आंनि नाम्बारखौ मोननो हाया दा बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लानो भिडिअनि गेजेर खन्दआव आंनि बे कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोनहा मोननो हागोन दा दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय नोंथांमोन आङो दा डिउटियाव दङ आङो बाहेरायावसो माने शुट खालामदों बे भिडिअखौ माने आङो रुमाव गैया दा बेनिखायनो एसे नयसफोरबो फैगोन एसे एनै रायलायनायफोराव बेखौ एडजास्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनहा दा जोङो बावैसो माने दाख्लै 25 क्रिसमास डे खालि जे माखासे सुबुंफोरा किडनेपिं खालामजादोंमोन नङा होमबा बेफोर बिथांमोननि सोमोन्दैनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों फिन माने गोबांथार भिडिअ बानायनाय जाबाय बिथांमोननि सोमोन्दै मानोना जाथाया जोबोद गिख्रंथाव एबा गिदिरमोन नालाय बिनि थाखायनो भिडिअआबो गोबां जानानै फैबाय दा जोङो बिथांमोनखौ जोंनि मेजेस्टिकनिफ्राय लाबोनानै जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैदोंमोन नङा होमबा दा जों बिथांमोनखौ 27 मोनायावहाय जोङो बिथांमोनखौ बिदाय होदोंमोन नोंथांमोनहा बे बिदाय होनायनि भिडिअखौबो नुदों बिदाय होखांनानै बिथांमोनहा ट्रेनजों थांदोंमोन मोनानि 11:45 गाखोदों बिथांमोनहा SMBT रेलवे स्टेशननिफ्राय दा बिथांमोनहा थाङै थाङै थांनानै दिनैहाय सौहैबाय बिथांमोनहा दा दिनै निउ बङाइगावआवहाय बिथांमोनखौ गावसोरनि न'खरनि सुबुंफोरा रिसिभ खालामफैबाय लोगो मोनबाय आरो बिथांमोनहा आंनो सुंद' शर्ट भिडिअबो फाथायहरदों दा बे सुंद' भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो हागोन दा मिजिंथिबाय बा जोबोद गोजोननाय मोनबाय गोसोआवहाय बिथांमोनखौ न'सिम हरनो हानानै आरो बिथांमोनहा जे गावसोरनि फेमिलिजों लोगो मोनहैबाय दा बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों जोङो जोबोद मोजां मोनदों आङो मानो होनना बुङोब्ला बेनिफ्राय हेल्प खालामनाय एबा हेफाजाब होनायनिफ्राय आरो देरसिन मा दंबावो नङा होमबा रायजोफोर दा बेफोरबायदियाव जोबोद गोजोननाय फैयो दा नोंथांमोनहा बे न'खरनि सुबुंफोरा गावसोरनि जे न'खरनि सुबुंफोरा जे रिसिभ खालामदों निउ बङाइगावआवहाय रेलवे स्टेशनाव बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायबानो जाबाय दे बिदिब्ला बेखिनियानो दिनै गोजोन्थों थेंक इउ दा सार नै जोङो मोनफैबाय दा निउ बङाइगाव जोङो मोनफैनानै गार्जेनफोरनो दा आखायाव गथायनाय जाबाय